네, 어디 사는 거예요? 네. 비팡크 비조콜로 다나니 구디오 든바이. 계산 광하양은. 네 손가락이 밥 잡았지. 오리지널 군대 까르본 나가도 못 잡았는데. Apa dong hai dong? Isu customer ini pak tendang kamsa naik nama. Mana kojo neng, lamnya tuh. Labu mabar mat. Hai लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों आरोबाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौबो मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन। थुदो बिदिब्ला। जै आफा बोराइ बाथौनि आंनि साननाय हनाय गासिबो जाफुंजोबथों दै बेथो। जोंहा गांगा थफाया इखिंजाय बिराद खामानि मावगासिनो आरो दिनै फुंनिफ्रायनो बिराद मावगासिनो। तामान मावदो होमबा फैलाबलाबनो। किन्तु मोनसे खामानिखौ मावाखै नोंथां, नोंहा मोनसे खामानि गोलैसोनानै दं। जेरै हेन्डसाम थिग बेबायदिनो खामानिफोरखौ इफोरबायदिनो मावबा आइजो माहारिया गोजोनो मिथिबाय। ओमफ्राय आंथ' नोंखौ साइज नुवा, किन्तु नोंखौ माखौ नुनानै साइज होनहरबाय थायो आं हमना मोनला। ओइ मसल्स नामा? आं नोंखौ बारा साइज नुयैसो जालांबाय मिथिबायना? नों बायदि मा खामथाबनाय दादु जानाय जानला माला दादु जानानै होनबाय थाना दै। बेलेग फाखा दङ, बेलेगफोरखौ होन। ना गुरै गुरै ओइ इदि बाथ्रा गैया, माइ सौनो थांनांगौ, माइ सौनो थांफै। थांगोन आरोलै दा दखान खुलियो नामा? मिल खुलियो नामा दा? वाव बिउटिफुल, वाव थान्दा थान्दा। थां बार बारखादो, दिनै गरम नङा, थांफै थांफै। ओमफ्राय नों आंनि जागुलिनो मानो गाग्लिफैदो? नोङा माइ सौनो गोनां दङ, थांफै। आंनि जागुलिनो मानो गाग्लिफैदो नों इखौल' बुं। दायो बेलासियाव जावग्लिनो हागोन, दा बाबाया ससेखौ जावग्लिगोन, ओमफ्राय नोङो दा माइ सौनो थांनांगौ। माइया जोदोबजोब्बाय। ओरैनो लोगोफोर इदिनो मावबाबो इदिनो बेलेग बेलेग थिनजायो, ओमफ्राय मावाबाबो उन्दुना थानांगो। थाबाथाय नोंनियानो जाखाथारा, नै इनियानो जाखाथारा। माबा मोनसे मावनो गोनाङाव मबाइल लाना उन्दुना थाबाय थायो मिथिगोना? नोङो उन्दु, माबा मोनसे देहाखौ खस्थ' मोनदों, नोङो उन्दुनानै था। मबाइलखौ लानानै आथिं गाबदाव लानानै जुदि नों नायबाय थायोबा अमा खासि नुखायो। दा नै मावबाय नालाय आरोबाव बेलेग थिनजा फैलायबाय। इदिनो जायो गारबाय आं उन्दुना थाजायो। ओंखायनोथ' नोङो दा माइ सौनानै लाना फैयो। आं दा टाइमाव थांगोन, टाइमाव फैगोन, खानाय भाजानांगो जाबाय। अ खानाय भाजाना फैखा, नङाबा बोरैबा सौरा बोराय लान्दो जाग्रा रखमसो नुनाय जालांदो। नोंखौसो थांफै आं मिथिया। दे जाबाय दे। मावसोना खिथिदो नामा? फै ओंखामखौनो होनसै आं। खुरै फै। इदि बेलेग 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 नङा, माइ सौनाया इम्पर्टेन्ट। मानो होनोब्ला दा फुङावनो थांखायाबाथाय दायो फिर जागोन, ओमफ्राय फिराव नोङो नेनो हाया। ओमफ्राय नों बुंगोन आं नेनो हाया होननानै गारना फैगोन, इयाव माइया खमायना थायो मिथिबाय। खुरै तामाम गरम लोगोफोर, बाब दसे हा जावग्लिनायल'आवनो इमान बायदि गरम जादो। ओंखामा इनिफ्राय ब्रो? ए दासो एवबाय दं खोमालै। जाबो ओमफ्राय मा ओंख्रै? ए माबा दंहाय र'। एसे खस्थ' मावनानै बाथोन ओंखाम जानो हायो नामा? मानो खयज' नोङो, लामनोथ' हो। लाबो माबार मा दं मा गैया फटन लाबो। ओरैनो नेबाय थालायनाय माबा गैया इयाव। इ ना बाथोन गोरानजों जानो हायो नामा मालखो? पागल जादो। माखौ बानलुनो? नों संख्रि गोबाब जाबावसो। संख्रि एसे गोबाङै नामा? मा दं? ए गेस्टिकसो पटल गोरान। मिथिया नामा खामानि मावनायखौ? नों लामना होफैदो। काबुलिबो दंमोन स', काबुलिबो आलुजों संनो हागौमोन स'। नों सोमना दोनदो। ए आं सोमनांगौ? थैबायलै लोगोफोर। हयनि नयनि होनबाय थाना दै, पटलनो जानानै पटलनो सौना फैयो, नङाबा मोनफ्लांबाय। आरो मोजां सौना लाबो दै। हले
गुन्दै गैयि माबा संना लाबोखा दे हा मा जायोखाय बारा original गुन्दै गारबोनाखौथ' मोनजागोन बिसोरो गारना फै सालिजोबना लाबोखा माइरंल' रग' रग' लाबो जाबायना होनबा जौआव थाङोथ' फैसा लाबाय औ फैबाय नोंथां फैबाय खानाया जाबोबाय लावथब थब बोरो नों बायदि नामा नों बायदिया जोंफोरनि खाथियाव थानानै संहाला बोरो बोरै मानो थादोलि नायदां माथो लावथब थब अमा खासिखौ दै गुदुंजों लुना होनायाव बुज्लांनाय बायदिसो होनदों माथो नों बायदि दादु जानाया ना गुरै गुरै दादु जालांजोब्बाय खोमा मिथियाखै आंखौ दादु जानाय होनथारना दै बेलेग फाखा होनबाबो दादु जानाय होनथारनाङा अबेयाव दादु जानाय नुबाय दं नोंलाय इफायदि नों आंखौ एसेबा सिफाय दंना गोलोमदै नायबाय था नों होनबा आंखौ मुगैदो नोङो आंखौ मुगैदो नेबाय था A few moments later नों बायदिया साइस नुवाखै नोंखौ सामब्राम नुखादो आंबो साइस जानो हायोब्रा नुबायदिया बे दारिखौलाय मानोथो हाबाखै लेथ्रा बाथ्रा नोंलाय मानो नोजोर होबाय थानांगा मालाय नोंसोरलाय बे खानायखौ हादो इखौथ' हाना फैनो हायो बोरैबा नुयोना खेस्रानो आंनि मोखाङावसो दंयो नों आंनि मोखाङाव दं नामा बिफांखौ बिजौखौल' दाननानै गुदियाव दोनबाय खेस्रा नुखांनोहाय आङो नबोदो खानाला ओइ आं लेथ्रा मोखाङै इदि नोजोर नाङा नोजोर होबाथाय माबाया बुलाङो खेस्रा नुयोलै बाबु मानो इदि थै थु दुगैनोसैलै आं इमान नों आंखौ दादु जालाय बुंबाय दंना लोगोफोर दामान देलायनो र' याखलाब गैया दै लोगोफोर इमान बायदि मानसि आंखौ बासिबाय दंना ना गुरनानै गोसोम खामथाबबाय होननानै दा देलायनानै बावै आंखौनो गस्ला गोदान गानहोलायलांबाय बहा थांनो नागिरदों मिथिया जिखुनु न'निफ्राय बाहेरायाव थांगोननो बहा थांगोन ओमफ्राय बहा थांगोन एसे गरमाव बहा थांनो नागिरदों लांखानांगोन आंखौ बबेयाव थांनो नै सान्दुंआव जोंख्लाबलायना दं इमान बायदि मानसि बहा थांनो नागिरदों थांगोन आरो जेराव मेराव आया बा बेग बालाय नागिरदों बहा थांनो नागिरदों थांगोन ओंखारनानै आं निजिनो गोलोमफ्रुजोबलांबाय एसे गरमाव माया ओंखाम सङाखै होनदो ओमफ्राय मा जागोन दालाय थांगोन जेराव मेरावनो बेथो मा मावनो नागिरदों मा मानो नागिरदों थांगोन रदल मा खालामनो बेरायनो सान्दुं गोसायाव माथो जाखो नों ओरैनो गस्ला गोदान गानहोदों आग्रा गोसोखांबाय दंलै सान्दुं गोसायाव साला बावल नामा नोङो ओमफ्राय न'आवलाय आंलाय मानोथो गुन्द्रिद्रि दादु जानाय बायदि थाबाय थानो न'आव थाबा दादु जायो ओंखायनो बाहेरावबो खनफा लांनांगो खुगाफोरा बोरैबा जालायथिं खायथाव दानो इमान बायदि जाबाय माथो दाबो देलायदो बारा बासिना दै हौवा गोदान लाजागोन मादोलै ओंखायनोथ' हा थु माबायदि होनानै बेथो मा खालामनो नागिरदों आं एखौबो बुजिनानै मोनला इमान सान्दुङाव बहा लाना फैदोलै जों खालामजोबलायदो बेथोलै सान्दुङा नै भगबान हो मायाव लांदो मायाव लांदो थैबाय लोगोसे
2,000 years later. Sana lupit ini. Harusnya mulai di sana berarti nang tidak. Malah sana, no. Sampai mau itu. Oke. Gober Gangadobा ओंखाम संनो बानानै बरपेटा रडनि माबायाव बाजै हटेलाव लिंना लाबोदों आङो ओमफ्राय तामान जागोन रखमसो फैखादो दिनै जाबायानो जागायबाय ओमफ्राय आं इसे जागासिनो नै खात्रा जागासिनो माने मोजांमोन ना आं जाबाय थानोसै दे लोगोफोर तामान लुबैनानै फैखादोंमोन आङो ओमफ्राय ना जाबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर माने बाजै हटेलाव ओंखाम जानो थांदोंमोन ओमफ्राय ओंखामा बांद्राय गोथाव जायासै ओमफ्राय ना दा बिग बाइट्सआव फैदो आरोना ओमफ्राय दाखालि जानानै गोथाव मोनलांदो दाखालि जानानै जोंनिखौ मोनसे फैसा लाखियाखैमोन फन खालामनानै फैसाखौ बिहरदो जायगानियानो सिनायखादो जोंखौ दिनैबो चिलि मम' जायांदो आरो जोङो स्पाइसि मम' बिराद गोथाव जाखादोंमोन दाखालि बावै बिराद गोथाव जायो बेयाव सोरबाफोर फैबाथाय जाफैबानो जाबाय दामानो गोथाव ओमफ्राय ना दामफोराबो हेभिखा आरोना नै ओंखाम जाग्रायानो ओंखामखौनो गोथाव मोनजासै लायनोलै बा दाखालि फार्स्टआवनो जाफैबानो जागौमोन मेगनानो इदिजाले फैखाथारदोंमोन ओमफ्राय दाखालि जानानै माने खुगायाव नांलांदो जाहैबाय ओमफ्राय आरोबाव चिलि मम'खौ जानो फैफिनदो ने स्पाइसि मम' ओमफ्राय माबाव पेपसि लोंलायलाङा होनबाला नै दायो लोगोफोर जोंनि स्पाइसि मम'आ फैबाय ओमफ्राय ना दा जोङो गांगादफाया नै मन'बायानो गांगादफाया ओमफ्राय आंबो जानोसै नोंथांमोना नायलांलायदो इखौ जानानैसो उदैया बुंसिगोन आंनिया नङाबा आद्रा थादोंमोन दै माबार जादो गोथाव बुस्थु जादोल' दैफोरखौ माथा बारनांला जादोल' भगवान बोरै मोनदो गुस्थि सुस्थि आललांजोबगोन दा बिकास रखम जानायावनो हो हगारलायसै एड्रेस रखम मोनसे हगारबावनाय मोनसे बिजौदोसो हगारलाय बिजौ हरसो दे अदि जानांगो दे जानायाव नुबाय नाय मान बायदि हरलाय बेनो मन हगारनो हायाखै नै susah boleh. Rawat kan? Mana tu? Mana? Ajar lah. 아가잔치? 잠을 왜 그래? 아가자 와서 혼자 있는 마? 야, 밀로 있는 마? 야? 항라이 왜 내리고 버려? 몇 해보래? Kopi. 막 kopi? Kopi. 왜? 그런 거 해봐 이렇게. 미티 왜? 예? Ini apa dewas miti na? 왜? Anggi bedi mentat dana mana ngangke? Anggi bener sana nggak manusia. Bau. Dia lu sak sana nih lanang wang. Kok ezak kali berba. Artane kalau kau film bono nih. Isu prepar tu beri bau kayak. Logoफोर नै मोनफैलायबाय आंनि cold coffee-आ नै लोंलायनोसै दा
Aku dikangbra. Kalau dikangbe. Itu style giling kangen tanah nih. Bahasa orang kacang. Potong lagi ya? Hah? Bah? Ketahu? Ketahu lah ini. Woi, itu bukan deh. Apa yang aku makan kacang? Malang kelima nurut, malang kan? Nah, kesana iya deh, boy.